हेलो लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोबाय। स' लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। स' लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे आपकामिं बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै। लोगोफोर नोंथांमोना बे बर' सावथुननि सायाव आबुङै मिथिनो थाखाय फार्स्टनिफ्राय लानानै स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो। स' लोगोफोर बिथां गोजोन बर' आदानि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय मोनसे गोदानै आबुं बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै फैदों। लोगोफोर जाय सावथुननि मुङानो जादों रुगुं। स' ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां रुगुं आबुं बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला बिबेक गयारी, मेरिना बर', ताक्लाई, रिंकमणि आरो दिनेश, प्रबिन mwitha बर', जेंगाव आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे रुगुं आबुं बर' सावथुनाव फाव खालामबावदों लोगोफोर। स' ओमफ्राय लोगोफोर बे रुगुं आबुं बर' सावथुनखौ जों थाबैनो नुनो मोनसिगोन दि लोगोफोर फैबाय थानाय सेप्तेम्बर दानावनो जों बे रुगुं आबुं बर' सावथुनखौ जों नुनो मोनसिगोन। स' नोंथांमोना दानिफ्रायनो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं नामा? जुदि नोंथांमोना नायनो थाखाय बे रुगुं आबुं बर' सावथुनखौ एक्साइटेड जानानै दङब्ला स' कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। आरो लोगोफोर मोनसे गोजोनथाव खौरां, बे रुगुं आबुं बर' सावथुनखौ स' सोरबाफोर दिन्थिफुंनो गोसो जादोंब्ला स' दानिफ्रायनो बुकिं खालामनानै दोननो हागोन। स' नोंथांमोना बयबो बुकिं खालामनानै दोनहैनो गोसोब्ला बुकिं खालामखादो। स' लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै स' माबोरै जागोन बायदि मोनदों बे बर' सावथुनखौ स' कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। स' बेनि थाम्बनेलफोरखौ नायनानैथ' जोबोरैनो मोजां जागोन बायदि मोनदों। मानोना बिथां गोजोन बर'नि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनाय बर' सावथुनफोरा स' जोबोरैनो मोजां जाखायो। स' नोंथांमोना गोबाङानो नायखायो बिथांनि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनाय बर' सावथुनफोरखौ। स' बे बर' सावथुनाबो आसा खालामो जोबोरैनो मोजां जागोन। स' नोंथांमोना बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय। स' लोगोफोर लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां बर' सावथुनफोर, मिउजिक भिडिअफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोन्थिनो मोनबाय थायो।